खुलुमबाय एडुकेट्स बड'लेण्ड चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। फंबाय बिनानावमोन, आं नोंथांमोननि सेराव दिनै लानानै फैदों सोंनाय फिननाय आयदा जेनेरेल नलेज। दिनैनि सोंनाय फिननाय आयदानि गिबि सोंथि, जुबिन गार्गनि गिबि मेथाइ एलबामा मा? जुबिन गार्गनि गिबि मेथाइ एलबामा जादों अनामिका। नैथि सोंथि, भारतनि गिबि अख्रांमा दावबायारिया सोर? भारतनि गिबि अख्रांमा दावबायारिया जादों राकेश शर्मा। थामथि सोंथि, सोरखौ आयरन मेन एबा लहा सुबुं होननानै बुङो? जों बयबो मिथिगौ सरदार वल्लभभाई पटेलखौ आयरन मेन एबा लहा सुबुं होननानै बुङो। ब्रैथि सोंथि, आथिखालाव मा हान्जानि सुबुंखौ एंग्ल' इन्डियान होनना मोनथियो? जों बयबो मिथिगौ ब्रिटिश हौवा आरो इन्डियान हिन्जावनि गेजेराव जुलि जानानै बा जरा जुलिनि उनाव फिसा फिसौखौ एंग्ल' इन्डियान होननानै बुङो। बाथि सोंथि, दैजिं फेस्टिभेला मा जिल्ला आरो मा दैमा सेराव जायोमोन? जों बयबो मिथिगौ चिरां जिल्लायाव आरो आइ दैमा सेराव बे दैजिं फेस्टिभेला जादोंमोन। दथि सोंथि, 2024 मायथाइनि फेब्रुवारि दानाव सानबेसे सान थागोन? थार फिननाया जादों 29 सान। स्निथि सोंथि, ज'नबिल मेलाया मा जिल्लायाव जायो? जों बयबो मिथिगौ ज'नबिल मेलाया मरिगाव जिल्लायाव जायो आरो मरिगावनि जागिरदनि खाथियावनो बे फेस्टिभेला एबा फोरबोआ जायो। दाइनथि सोंथि, आसामनि गोजामसिन कलेजआ मा? जों बयबो मिथिगौ आसामनि गोजामसिन कलेजआ जादों कटन कलेज। आथिखालाव बे कटन कलेजआ कटन मुलुगसोलोंसालि जाबाय। गुथि सोंथि, यान्डाबु गोरोबथाया मा मायथाइयाव जादोंमोन? यान्डाबु गोरोबथाया 1826 मायथाइयावनो जादोंमोन। जिथि सोंथि, बुरन्जि लेखा तलवारआ सोरनि जिउ जारिमिनजों सोमोन्दो गोनां फावथाय? लाचित बरफुकननि जारिमिनजों बुरन्जि लेखा तलवार एबा लाचित बरन्जि लेखा तलवारआ सोमोन्दो गोनां। जिसेथि सोंथि, बिबार लाइसिनि सुजुगिरिया सोरमोन? बिबार लाइसिनि सुजुगिरिया जादों सतिश चन्द्र बसुमतारी आरो बे लाइसियानो जादों बर'नि गेजेराव गिबिसिन लाइसि। जिनैथि सोंथि, डिम्पु बरुवाया सोर? डिम्पु बरुवाया ससियेल मिडियायाव जेब्लायबो मुंदांखा जानो हानाय सासे इउटुबार, आसामनि इउटुबार। जिथामथि सोंथि, इसर'नि आबुं मुङा मा? ISROनि आबुं मुङा जादों इन्डियान स्पेस रिसार्च अर्गेनाइजेसन। बेनि हेडक्वार्टारा गाहाय मावख'आ बेंगालुरुआव दङ। जिब्रैथि सोंथि, फिफा वर्ल्ड काप 2022 आव जोबथा देरहासार एबा चेम्पियन जानाय हानजाया मामोन? बेनि फिननाया जादों आर्जेन्टिना। आर्जेन्टिनाया जादों चेम्पियन जानो हादों फिफा वर्ल्ड काप 2022 आव। जिबाथि सोंथि, फिफा वर्ल्ड काप 2022 आ मा हादोराव जादोंमोन? जों बयबो मिथिगौ बावैसो जालांदों आरो बेनि फिननाया जादों कातार। जिद'थि सोंथि, WWE नि आबुं मुङा मा? जों बयबो मिथिगौ WWE नि आबुं मुङा जादों वर्ल्ड रेसलिं एन्टारटेनमेन्ट। जिस्निथि सोंथि, 2022 जोबनायजों हिमाचल प्रदेशनि बिधान सभा बिसायख'थियाव मा हान्जाया देरहासारना सोरखार खुंदों? जों मिथिगौ कंग्रेस हान्जाया देरहासारनानै सोरखार खुंगासिनो। जिदाइनथि सोंथि, अरविन्द केजरिवालआ मा हान्जानि दैदेनगिरि एबा मा हान्जानि आफादगिरि? अरविन्द केजरिवालआ आप एबा आम आदमी पार्टीनि
गाहाय दैदेनगिरि एबा आफादगिरि। 19थि सोंथि रामायण सलन्थाइमाखौ सोर लिरदोंमोन? रामायण सलन्थाइमाखौ महर्षि बाल्मिकिया लिरदोंमोन। 20 सोंथि एबा जोबथारनाय सोंथि गिबि असमिया सावथुना मा? गिबि असमिया सावथुना जादों जयमती आरो बे सावथुनखौ दिथा दिहुनदोंमोन ज्योति प्रसाद आगरवालाया। एडुकेस बड'लेण्डखौ नायबाय थानायनि थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननायखौ जासिबाय। गोजोन्थों।